खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरिफोरनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 13 फेब्रुआरि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि देहा सावस्रिखौ लोरबां मोनगोन। मावनो लानाय खामानिफोराव हेंथा फैगोन। समा खहा जासोगोन। बृष राशि गोसोनि हास्थायनायाव हेंथा। आंगो लोगोखौ लोगो मोननो हागौ। दुखु जारलायाव गोग्लैगोन। मिथुन राशि गोथार सान थांखियाव सहैनो हागोन। साननाय लुबैनाया जाफुंगोन। कर्कट राशि गुबुननि सिगाङाव गावनि साननायखौ बुंनो हानाय नङा। पाप साननाया गोसोआव जायगा लागोन। थांखिखौ सानै हयै लानाया गाहाम। सिंह राशि बिसि फिसायनि गेजेरनि सोमोन्दोआ गोजोन फैगोन। सावस्रि बिथिङाव जौगागोन। धोन दौलत खामायनानै लानो हागोन। कन्या राशि मोजां रादाब मोनगोन। मोननांगौ रांफोरखौ मोनफिनगोन। नखराव गोजोन थासारि फैगोन। तुला राशि फालांगियाव जाफुंसार जागोन। नखराव गोजोन थासारि फैगोन। साना रंजा बाजाजों बारलांगोन। वृश्चिक राशि मावनो लानाय खामानिया जाफुंगोन। बिफाननि साननायखौ जाफुंहोनो हागोन। नखरनि सुबुंफोरजों गोरोबलायनानै थानो हागोन। धनु राशि गाज्रि थासारिजों भुगिनांनो हागौ। गोसोखौ लोरबां मोनगोन। दाय मावनानै हमजानो गिगोन। मकर राशि गावनि रोंगौथिखौ गादबनानै दोननो गोनां जागोन। समाजाव बयजोंबो गाज्रि मुं होजागोन। देहाखौ मेंनाय मोनगोन। कुम्भ राशि गेदेर खैफोदनिफ्राय रैखा मोनगोन। इसोरनि सायाव फोथायनाया बांगोन। जिउआव सुखु गोजोन थासारि फैगोन। मीन राशि समाजाव बयजोंबो सिनायजागोन। बिमा बिफानि मुंखौ गोसारहोनो हागोन। गाहाम सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।